आइदै बेयावनो बुना होथारदों बे दुस्थ' गथ'आ बेसेबा साथारबाय आंनि आखाया आइदै मा सोर बुदों हायदो आखाया बायबायसो बायदि मोनथारबाय आङो नै बेखिनियावनो बुदों बेयो साला आखाइखौबो नै राखांहोनोबो हाला आङो बिराद साथारबाय सोर बुदों बुंलाय गोजाथार जादों माथो सोर बुनाय दानसेयावनो बुंलाय सोर गथ'आ बुनाय होनना बुंलाय सोर गथ' बे सोरानि गथ' नोंखौ बुनो फैदों बियो बिमा बिफाखौ आङो बिनि बुंलाय सोर मानसि बुनो फोरोंदों गियान गैया मा सोलोंथाइ होदों बिमा बिफाया बे फिसाफोरखौ बुंलाय सोर दानो थांगोन आङो नाङा दे जाबाय आरो उनाव नांज्लायनायसो जाबावगोन आरो बेफोरखौ ओरैनो न'खराव प्रब्लेम सोलिगासिनो नोंसा आदाया थैनानै माने आदायाबो गैला बेसे दुखु सोलिगासिनो न'खराव आरो बिनि अनगायै आरो दा आरो बेफोरो माने जाबोला न'आव बिराद प्रब्लेमसो जागोन नाङा आं मिथिगौ न'खराव दुखु सोलिगासिनो आदाया गैला बेबायदि होननानै आरो नों बुजाबाय थागोन नामा सोर बुदों नोंनि बुनायखौबो बेबायदि नों बुजानायखौबो बेबायदि नोजोर देखा खालायनो हायो नामा नोंनिबो नङैबायदि खालायनो हायो नामा बुजानायखौबो नों जेबो होनला नांज्लायनो गिनानै बेबायदि नङाना नोंखौ सोरबा बुदोंब्ला बेखौ बुंखानांगोन बेजों नांज्लायखानांगोन नांज्लायनायखौथ' गिखाया आङो सोर बियो सोर बुंलाय खिन्थालाय दा नोङो एसेबां अख्रा खालायथारदोंब्लालाय बुंसै दे आरो सोर बेथ' बुंलाय सोर बुंनाय मा बुंनो आरो जोंहानिनो न'नि आरो जेनेबा न'निनो मानसिजोंनो बुजाबाय आरो थखन गिदिर हमथायाब्लाथ' आरो आंना दिनै खर'आसो गावसिगौमोन सोर न'नि मानसि सोर बुंलाय सोर बुदों अख्राङा बुदों मा नोंखौ अख्राङा बुदों सोर बे अख्राङा बुदों नामा जोंनाव थानाय अख्राङा बे मावरिया एसेबां साहस जादों बियो जोंहानि न'आव फैनानै मानसि बुनो बियो आरो नोंखौनो गाज्रि बुंबावो नोंबो एसेबां गिदिर मानसियानो बे गथ' दैजों बुजाना फैदों आरो बेयावनो मिथियो नों बेसे मोजां आरो बे गथ'आ बेसेबां गाज्रि मोनथिबायना नोंबो दे आरो गथ' गोरलैफोरबायदि गोरलै गथ'जोंनो बुजानानै फैदों मा खालायनो सिखिरि दा आंनि आखला आरो बिसोरनि बायदि नङाना दाखु जातनि आं आरो बेफोरबायदि बुला बुसि नांज्लायसि बेफोरखौ मोजां मोना आङो एसेबो बेनिखायनो उन्दै गथ'बाबो बुजाबाय आरो बे अख्राङा बांद्राय जादोंथ' बाबाया नांगौबानो बिबानो बुस्थु होयो आरो आइया नांगौबायदि जानाय संनानै होयोथ' बेनिखायनो खर' गिदिर जादों बिना मालायनि सायाव जिराय जयै मोनजादों बे मावरियाया जोंहानि न'आव फैनानै आरो बेयाव दाराय गिदिर देखायफैदों र' बिखौ आङो ओरैनो न'खराव आदा थैनायनि बेसे प्रब्लेम सोलिगासिनो बिहा आरो मानसि बुनायावसो टारगेट र' बिखौ स्कुलनिफ्राय फैथों र' बिखौ दिनै जों सिबायजासे बुवाबा आङो तिरा जायगायावनो नांथारदों अख्रां बाबु आंसो नोंखौ बुनो हाया नाथाय सिखिरियाथ' नोंखौ बुनो हागोन ना दाखोरसो आङो दाखोरखौ अबाव बुथुमनानै सावना गारनांगौ आरो दाखोरखौ अबाव बुथुमनानै दामायनांगौ आं बेफोरखौ गासैखौबो मोनथिजोबगौ आं दाखोरबा नों प्लास्टिक अख्रां नोंखौ दा दाखोरजों थाब्ला प्लास्टिकआ गिबियावनो खामग्रोयो मोनथिबाय नोंसोर बिब' फंबाय आं दाखोरनि खाथियावबो फैनो हाया आरो जुदि नोंसोर खाथियाव फैयोबो नोंसोर प्लास्टिक नोंसोरखौ अराव खामै खामग्लिहोजोबगोन आं प्लास्टिकआ जेरै अर नांबा खामग्लिजोबो नोंसोरखौबो आं खामग्लिहोजोबगोन नाथाय आं दाखोरखौ नोंसोर जेबो खालायनो हाया दाखोरसो आङो दाखोर दानियाबा बे गोखाखौ लागायना लानोसै आङो नायनो दिनै नों फिसाजोआ खोब आंनि फिसाजो जानो फैदोंना नायनो दिनै नों गथ'आ बे गोखाखौ लागायना लानायनि उनाव आंनि गाइखेरखौ माबोरै जागोन नोङो आंनि गाइखेर जानो फैग्रा आंनि गाइखेरखौ जाहोनो होग्रा दरखार नांदों बे गथ'नो थैबाबा आंनि गाइखेरखौ जाहो दाथ' मोजाङानो जाबाय बे आइडियाखौ आङो आगोल सानफ्लाङाखैमोन दासो सानफ्लांबाय बे गोखाखौ सानफ्रोमबो फोनना लाबाय थागोन जेब्ला बेखौ दौहोनो लाबोयो अब्लानो फोनना लाबाय थागोन बेनिफ्राय बुंसिगोन जाया गथ' गाइखेर जाया होननानै गथ'आ मा बेथ' गोरलैसो बिनि खुगायाबो गोरलै बिनि टेस्टआबो गोरलै गासैबो गोरलै बे गोखाखौ गिदिर मानसियाबोसो जाबावनो नागिरा आरो बे गथ' गोरलैया जाबावगोन फोनना लानायनि उनाव नेभार
माब्लाबाबो जाया मोनथिखागौ आरो बे मोनसे प्लेनिंआ आंना साक्सेस जाखागोन I will be success सानफ्रोमबो गाइखेर दौ होनब्लाथाय बेखौनो फोनना लाबाय थासिगोन आरो गुबुन अपसनथ' गैखाला बिसिनाव जेनेबा गाइखेरखौ लोङा होननानै बुंब्लाथ' आरो बे आगोल जाखौ दौहोदों बे बायनाय गाइखेर बेफोरखौनो लोंहोनांसिगोन बे हिन्जावनि फिसाखौ आं गाइखेर दौहोगोन थैबाबो दोहोआ दानियाबा फोनना लानोसै आङो बेखौ रावबो फैयावनो नङाब्ला बे दिम्पला गाइखेर दौ होननानै फैसिगोनसो बियो होफैनो आंनो माबार फोनना लानि बिसोर फैनो सिगांनो गोखा खालायना लानि माबार आंनि आहारखौ ओइ बाजै खबर लाहैनाय नामा नोङो माबा लैथो लाइनाव थांनाय बिसा माथो माबा खोनासोदों माथो गुथालखौबो थैबाय होननानै बुंदों माथो आरो गोथै स'आबो गैलानो माबा खोनासोनाय मोनथारदों आंबो थांनो होनना समखौनो मोनाखै थांदों नोङो बाजै थाङाखैहाय आङो आयौ नोंजामादैया थैबाय खबर लानो थांलाखै होनबा हाबिला बिमानि जालायबो नोंसालाय माथो न'निनो जाथारो जायखिथाया माथो जोंफोरखौ थैबाबो नायनो फैया आरो बिदिसो बुंबाय होनबा खोथाखौ नोङो माथो गथ'आलाय मोजांमोन देनाय बियो गुथाला नाथाय माथो खालामनाय न'नि मानसिफोरानो गाज्रिथारना बेनिखायनो फाप नांदों बिना बाराद्राय मानसिफोरखौ माबोरैबा खालायथारो बेफोरनि फाबानो दा गथ'नावसो नांहैबाय दा गथ'आलाय थैबाय माबोरैबा मोनदों दिनै आंखौबो मोजाङै माथो होयोमोन आरो सग'फोराव लोगो मोनोबा साथा लोंहोयोमोन गथ'आलाय खेफ्राबो नङामोन मानसिया लोंहोनाय जाहोनायाव खिथु न'नि मानसिफोरानो मोजां नङा आरो बे हाबिलायालाय खालसुनियानो दंथारो बिजों अबाव बिनि संसार लाइफआ मोजां जानो आङो जोंहानावनो बेसेहाय खायजा जाथारोमोन बि थानाय समाव दासो एसे सान्थि मोनबाय हौवाजों नांज्लायनाय खमज्लायफ्रा बि थानाय समाव बेसे नांज्लायनाय जायोमोन दालाय माथो खालायगोन होनब्लालाय बाजै दाथ' बिना हौवायाबो थैबाय जेनेबा हौवाबो नङा बायदिसो जेनेबा मा बुंनो कट मेरेजसो जादोंमोननो दाथ' थैलांबायबो बा बेनिफ्राय बिसाबा लाखिगोन ना लाखिला दा नोंसा मा खालामगोन बिसाथ' रावबो गैयाबो हाबिलाया नोंसा बिमायल'सोनो माथो नोंसानावनो लाबोना दोनफिनगोन नामा बिखौ मा दरखार गैया जायखि जा अबाव थाङो थैलाङो मायबायो अबाव खारसनहैयो मायबा खारफायो मायबा खारलाङो जेराव जाया जे जाय जाथों भगबान आंनि न'आव लाबोआ नोंसा आदाया लाबोनो नागिरबालाय लाखिया लाबोआ जायखि लाबोनो नागिरा बिखौ लाबोबा आं गावनो न' गाराव थांगोन बे खाल हाबिलाखौ लाबोब्ला आङो गथ' गथाय लानानै न' स' गाराव थांगोनहाय आङो मोनथिया बिखौ एबार बुंखागोन आं आगोल जा सिख्लायाव लाबबाय एबार जुदि आरो लाबोबावनो नागिरो हयथ' हाबिला हयथ' आं नङाबा गथ' गथाय लानानै गारना थांखागोन आं लाखिया थेवबो आं हाबिलाखौ आंनि न' नोंलाय माथो खबर लानो थांनो नागिरदों नामा थांनो होननानै सानदोंमोन र' बाजै थौ थांनोबालाय थाङाहाय आं दिनै थांब्लाबो जोंहा हौवायासो थांगोन बिसानि बुरैजों नांलायदोंमोनहाय आङो थाङा बे बुरैनि मोखां नायनो बाल खाफालानो गाज्रिमार होननानै बुंनांगोन दे आरो हाबिलाखौ बिमा बिफायाबो गैला जेनेबा हौवायाबो गैला खाफाल गाज्रिफोरासो बेबायदि जामारो खोमाहाय ना नङा माथो खाफाला गाज्रिखायनोथ' बेफोरबायदि जादों माने खाफाला गाज्रि माने गावआनो गाज्रि आरो गावआनो ग्रह गोनां मानसि आरो बेनिखायनो जाय जेराव थाङो बेयावनो ग्रह नांफायो बेनिखायनो बेबायदि जाबाय नङाबा गावआ जोनोम जाखांनानै बिमा बिफा थैगौमोन नामा आरो दा हौवायाबो थैगौमोन नामा रावबोआनो गैया गावनि होननो दा आं बेनिखायनो जोंहानावबो थांजानो गियो अबेबा बि थाबाय थाब्ला जागाबासो मायबा जागोन होननानै बेनिखायनो बेखौ आं न'आव लांनो नागिरखाया आरो दाथ' आङो हौवासो थांना नांलायसिगोनसो र' बे खालसुनिखौ जोंहानि न'आव लाबोनो मोना दे होननानै भगबान गिनाय मोनसै आङो बेफोरबायदि मानसिफोरजों थाफानो दांजानो देहाफोरखौनो नांजानो गियो आङो बेफोरबायदि मानसिफोरजों एखे माबा ग्रहफोरासो नांना फैबाय नामा बेबायदि मोनसै आङो बे हाबिलानि खाथियाव थाबोलानो गिनाय मोनसै आं ग्रह नांजानो बिदि थाफानो बिनि सुवा सुथि ग्रहफोरा नांबोला आंहाबोसो न'खरा सिलिंखार जालांगोन भगबान थांना हौवाजों नांलायहैनो र' आङो बाप्रे नङाबा आंनि हौवाया सानखोमाबाबो थानो हानाय बे हाबिलाखौ आंनाव लाबोफिनसिगोन होननानै जोंहानि न'आव लाबोना दोनफैगोन होननानै साननोबो थानाय नोंसा मास्टर आदाया र' दोखोदों नांलायसैनो र' आं बेजों औ बाजै बेफोरबायदि मानसिफोरखौ लाखिनाङा नांमारो ग्रह गोनां मानसिजों थाबोला ग्रहफोरा नांमारो बासानोबो आदाखौ बुंखाना दोनखासो लाबोनाङा होननानै लागि थांनानै दोखो नांज्लायहैखा हौवाजों आदाजों थेवबो बे हाबिलाखौ लाबोनाङा नोंसानि न'आव औ बेबायदिनो खालायखागोन आं दा थांनानै नै जुगामि आइ देबिखौ एसे गाइखेर लोंहोदो
लाबो मा होनना बुंदों देबि बिनि मुंखौ दोनबाय नामा नोंसोरो औ आइ फिसानि मुंखौ देबि दोनदों जोंफोरो देबि देरबोला दुर्गा आइ बायदि समायनाथार जागोन नालाय बेनिखायनो बिनि मुंखौ देबि दोनबाय आं दुर्गासो दोननो नागिरदोंमोन नाथाय दिम्पला बुंबाय देबिखौनो दोनदे होननानै समायनायालाय गथ'आ नो दौदो उखैबाय बियो रानि देबि फै गाइखेर नङा बे गथ'आ गोखाखौसो जागोन थिथा केरेला बिटार गार्ड केरेला मा औ अनखांखांथार मोनदों आं गथ'खौ माने रानिखौ फै रानि फै मोजाङै रानोनो रोङा मोनथारदों आं गोरलै गथ' नालाय नोंनि गथ' मोजाङै लानो सोलोंनांसिगोन नोङो औ माने लाफेराखैना जेनेबा आंनि गथ'बाबो जेनेबा एक्सपिरियेन्स गैयाना न' रानि गथ' दालाय मानो गाबदों माथो गाइखेर जानो गाख्रबथिंबाय थादोंमोन दहायनिफ्राय गाबथिंबाय थादोंमोन माथो जायाखै दा जा गोखाखौनो जा गोदै गाइखेर नांगौ दामानो जायाखै गोखा लागोन लानाखै गथ' पापि गथ' नोंनि थाखाय आं दा मोनसेबो साननाय हनायानो जाफुङासै साला बेयाव थानानै आं फासिबायसो नोंनि थाखाय फासिबायसो आं बांसिनसो फासिबाय जा लों गाइखेरा लों मानो गोखा मोनदों दा मानो जायाखै मानो गाबदों गोथाव नांगौ गोथाव नोंखौ बेबायदिनो खालायगोन आङो गोखा फोनि दोनगोन आं नोंखौ आं गाइखेर दौबाथेवबो मोनथिबाय सेरगारगोन आं गाइखेरखौ थेवबो नोंनो दौहोआ आङो नों जाबाय आंनि थाखाय खारसुनि नोंनि थाखाय आं बे लाइफआव बेसे खस्थ' मोनदों गथ' मोनथिबाय दा गाबनो फैदों नोंनि बिब'आ जाहोगोन दे नोंखौ गोथाव गाइखेर नानिफ्राय माइबानिफ्राय एक्ट'दानिफ्राय माइबाजोनिफ्राय माइबा गाइखेर दंसैना बेफोरखौ लोंनो आंनि गाइखेरखौ लोंनो दोनफ्राय लोंबावगोन ना आंनि गाइखेरखौ फैबावगोन आंजों गाबबावगोन नोङो आंनिखौ गाइखेरखौ लोंनो गाबबावगोन ना फैबावनाय नोङो दिनैनिफ्राय आंनाव फैबा बेबायदिनो गाबनांगोन नोङो बेबायदिनो गोखाखौल' मोनजागोन नोङो आंनाव फैबा मोनथिबाय आं गाइखेर गोदैखौ मोनजागोन सानदों नामा नोङो गाइखेर गोदैसिम नोंखौ मोनलोंनोनो होआ आङो सायावनो खुगाखौ फोनांनाव दोनगोन आं जाहाथे नोङो गोखाखौल' मोनबाय थायो मोनथिबाय आंनि गाइखेरखौ आंनि आबा सना राजायासो मोनलोंगौमोन नों नङा पापि सुनिथार मा जाखो मानो गाबसैखौ बिलाय नै नायलाय बे आंनि गाइखेरखौ लोङानो आव रानि मानो गाबदों नोङो आव जोंना रानि आये मानो गाबसैखौबा माबा गाइखेरखौनो लोङा आंनिखौ बियो लोङाखै मानो लोङाखैबा माबा आं मोनथिनायाव गिबियावनो माने बिमानि गाइखेरखौ लोङासैना बियो बे बायनाय गाइखेरखौसो लोंहोबायना बेखौनो गोथाव मोनबाय बियो आंनि गाइखेरखौ गोथाव मोनाखै बेबायदिनो जाखायोनो बायनायखौ लोंहोबा उन्दैनिफ्राय लोंहोबा बायनायखौनो लोंहोबाय थानांगौ जायोनो दा बियो बायनायखौनो लोंग्रोबाय नालाय गुबुन गाइखेरखौनो बिमानि गाइखेरखौ मोनलोङासै बिनिखायनो दा बियो बेफोरखौसो गोथाव मोनो आंनिखौ गोथाव मोनाखै बियो लोङा बियो आं बेसे नाजाबाय जाहोनो नै गाबलाय लांबाय मानसियानो जालानो गाइखेरखौनो जाला आंनिखौ नाङा बियो आंनि गाइखेरखौ फसायाखै बिदि सिगाबबाय थानो हाला गथ'खौनो लाना थांदो बे बायनाय गाइखेरखौनो जाहोदो आइ देबि आइ सना नों आइनि गाइखेरखौनो लोंला आरो दा बिमानि गाइखेरखौ मोनलोंबासो मोजांनो दा बायनाय गाइखेरफोरा मोजांबाबो बिदि बिमानि गाइखेर बायदि जाया दालाय माथो खालायबावनो बिया जेनेबा बे गाइखेरखौसो फसायखाबायबा बिमानि गाइखेरखौ लोंलाबा बियो दा बिदि बिसोरखौ जबरदस्ति खालायनो हायाना बिसोर गाबबाय थागोन सैया बिसोर बेबायदि जबरदस्ति खालायबाय थाबा आरो बिसोरनि जाखोनांगौ बेखौसो नांखागौ दा गिदिर मानसि नङाना बिसोर बुजिखाला नै लां बेखौ बे बानायनो हैथां दिम्पोलखौ बे गावा जा दं बेखौनो दौनो हैथां आं खाथारला खिनो ओंखारथारदों नैलाय अरे आइ सना आइ देबि गाबा आबर मोसौ बोराय ला बे थिथा गोखा केरेलायादि एसेबां खामानि फैगोन आंनि जिउआव आं सानाखैमोनानो बे केरेलाखौ आङो मेगन थाइसेजोंबो नायनो हायामोन नाथाय दिनै बे गोखा केरेलायानो बेसेबा सहाय खालायबाय आंखौ हेल्प खालायबाय माइसे ग्रेट केरेला दे नोङो मानि नांबाय खिन्थु थिथा केरेला
बे गोखा केरेलानि खामानिया मानिनांबाय खिन्थु आंनि थाखाय मेजिकेलसो जाबाय मेजिक अरे आइ सना रो नै आब'आ बानायगोन दे गाबा दे मा दे र' मा जाखो मानो गाबदों आगैया आइदिंफोर गैया जानाय नंला बे नोंसानि गाइखेरखौ दुनो थांबाय बियो लोङा बियो गाइखेरखौनो बिमानि गाइखेरखौनो लोंला बे माबा बे बायनाय गाइखेर लोंबा बेबायदिनो बिमानिखौ लोंनो सुखुवानो गोथाव मोनानो गाबसोबाय बिमाजों लांबाय दौनो नागिरबाय गैया लोङा बेसेबा गाबबाय थांनाय आइनाय बिनि बायनायखौनो आगोल जाहोदोंमोन बेखौनो बानायथों थांनाय आइलाय माबोरै थांनाय गाबसोबाय बि उखैबायबो खोमा बिमानि खाथियावनो थांला बियो रागा जोंदों बिमाखौ मोजां माबा रागा जोंबाय थानानै बिदि खालायथारदों इनि गाबबाय थाथारदों एखे थेस नांबाय मानसिया बिमानि गाइखेरखौ दुनो थांनानै माबोरै बानायनाय बेबायदि जागोन होनना मिथिखागौ आङो बेयो गोसो गोरबोजों गनायाखैना आगैखौ बेबायदिनो खालायहोदों बियो गोसोआव दुखु मोनना दोंथ' गथ' मानसि होननानै जेबो बुजिया सानदों नामा बिसोरनावबो इसोर थायो मिथिबाय बेयो गावनि गोसो गोरबोजों गनायाखैना बेसे रायनाय मानाय बेसे गथ'खौ सैया खालायबाय थायो बे सैया खालायनाय मानसिजों अबाव गाइखेर लोंनो जानो बियो अबाव गाइखेर लोंनो बियो अत्याचारि मानसि अननाय गैया बिमा जालायलांनानैबो फिसाखौ अननो रोङा फाखिसो बि सासे मानसि हिनजाव माहारिनि मुङाव फाखिसो बियो फिसा खांनानै फिसाखौ सिनाया फिसाखौ लाया फिसाखौ अना मासे गाज्रि हिनजाव मोनबोदों नों पापा नोंसो नों अबेनिफ्राय एसेबां गाज्रि हिनजावखौ मोनबोनाय दा नुबायना नोङो गावनि फिसाखौनो अनला बियो आइ दा माथो खालायबावनो बे गथ'आबो बिमायाथ' लादोंमोनानो दौनोबो नागिरदों दा गावआनो दौजालाबा बेफोरनोथ' आरो बेबायदि जागोन ना मिथिखागौमोन ना आङो जाबायानो बेबायदि आं गैयाबा बे आगैखौ बियो दोननायानो नङा बियो अन्थाबाथावनो बे गोरलै गथ'खौ आं गैयाबादि मा खालायगोन बेसेरि अन्थावनो गाबसोबाय बे अन्थाइ बिखानि मानसिनि खाथियाव लांनाङा होननानै सैखाया बिबो बिमाखौ दे सैया थांलाय बानायग्रोनो थांलाय र' बानायनि र' आं बानायब्लाय सोरथो बानायनो आंनो नायनांगोन आरो बेखौ नोंनि हिनजावथ' नायखाया